ए मछली मछली दिनै से ना जाहैसिगोन आसोला गजब बेइज्जती है बे ना सायबाय थाग्राखौथ' नोंथांमोना सोरबा सिनायाखैबो जानो हागौ बेयो जादों सुनिल दैमारि आंजों बियो स्टेजआवहाय पेड दामो नोंथांमोना जायफोर आंखौ फल' खालामो बिथांमोना सिनायखागौ आङो स्टुडिअ थांबाय थानायावहाय बेखौबो लांफानो साननानै बिसोरनि न'आव हाबदोंमोन ओमफ्राय बियो ना सारबाय थानायाव आङो ग्रोब लोगो मोनहैदों ओंखायनो बियो होनबाय जे ओंखाम जालांखानोसै नाजों होननानै ओमफ्राय दे होमबा आंहाबो नाखौ नुनानै लुब जाबाय ओमफ्राय ओंखामखौ जालांनो नागिरबाय आरो बाब नांगोनलै बिदि ना गोथां गोथां फुथारनाया दाननाया गोथां गोथां ना दाननाया बाब नांगोन बे फुथारबाथाय दाननांगौ सु गैयाना मजा ओरैनो जानो ओमफ्राय नोंथांमोननो फंसे बाथ्रा आङो दिनै फोरमायनो नागिरदों जेब्ला आङो मेथाइ खनजेनदोंमोन अब्लानो बिथाङा आंजों दंफायो जोङो गोबां उन्दैनिफ्रायनो लोगो मोनलायखानाय आरो ओंखायनो गासैबो टाइमाव फ्राय आंजों थाफायो बिथाङा दे होमबा नोंथांमोना नायलांबाय थादो माहाय देरबावनांगौ आरो एसे ओमफ्राय जोङो ओंखाम जाखांनानै बागाननि गेजेर गेजेर थांगासिनो स्टुडिअआ जादों खैराबारियाव कपिल सोरगियारि बै मेथाइ खनगिरिया नङा दै बेयो गिटार दामगिरि बिथाङा न'आवनो स्टुडिअ सेटआप बानायदों जोङो खामानिखौ बेवहाय मावजोबाखै अब्लाबो जों एरेन्जिंखौ बेयावनो खालामदों ओमफ्राय जोङो दायो थांगासिनो दङ बेनि उनावहाय जों मोनगोन कालाइगावनि उनाव खैराबारि नायलांबाय थादो फाइनेलि जोङो सफैमारबाय कपिल सोरगियारिनि न'आवहाय बेखौ जोङो केनि होननानै बुङो ओमफ्राय जोंनि मेथाइनि मिउजिक एरेन्जिंनि हेड मिस्ट्रिया बेनो ओमफ्राय जोंहा बे मेथाइखौ कम्प'ज खालामदों पिंकु बर' फंबाया दायो जाखांफुनाय सासे मोजां मेथाइ लिरगिरि जुदि सोरनोबाफोर मेथाइ नांगौब्ला बिथांखौ कन्टेक्ट खालामनो हागोन ओमफ्राय नै जोंहा दायो केनिया मिक्सिं एन्ड मास्टारिं खालामगासिनो दङ नोंथांमोना थाबैनो मेथाइखौ खोनासंनो मोनगोनखौ आङो आसा खालामबाय नोंथांमोना सानलायबाय खोमा स्टुडिअआ मानो गुबुन जालायखो होननानै बेयो जादों आङो डाबिं खालामनाय स्टुडिअ डिमासा दैमारि बिथांनि जुदि सोरबाफोर बिथांनियाव मेथाइ बानायनो गोसोब्ला बानायनो फैनो हागोन भकतपारायाव बिथाङा स्टुडिअखौ बानायदों न'आवनो ओमफ्राय बिथाङा एरेन्जिं खालामो लोगोसेयैनो गुबुन गुबुन खामानि मावो आरोना दा जुदि सोरबाफोर मेथाइ बानायनो गोसोब्ला बिथांनि स्टुडिअ फैनो हागोन ओमफ्राय बे मेथाइखौ आङो नोंथांमोननो दान्दिसे समनि उनाव एसे खोनासंहोगोन नोंथांमोना मारै मोनो अन्नानै कमेन्ट्सआव फोरमायनो थाखाय आं गुरै खावलायहरनाय जाबाय मेथाइया जादों जोंहा बैसागुसो दै आङो दहायनिफ्राय खोन्थायाखैमोन माने जोङो देग्लायसे एडभान्सलि बानायदों मेथाइफोरखौ मानो होनोब्ला बैसागु समावहाय गोबां प्रडिउसारफ्रा आंनाव सोंहरो मेथाइनि थाखाय ओंखायनो गासैनोबो आङो मेथाइखौ हरजोबनो हाया जायो मानो होनोब्ला बैसागु समाव स्टुडिअआवबो गोबां होंगो दोंगो जायो आरो आंहा माखासे बैसागुनि प्रग्राम थायो ओंखायनो आङो देग्लाय दानिफ्रायनो जुरिजेनबाय सोरनोबाफोर जुदि मेथाइ नांगौब्ला आंखौ कन्टेक्ट खालामनो थाखाय आं गुरै खावलायबाय जोंहा बैसागु समाव एसे होंगो दोंगो जायो माने प्रजेक्टफोर बानायोब्लाबो नांगौ बायदि प्रजेक्टफोरा जाया माने मेथाइफोरा ओंखायनो एसे सम लानानै मोजाङै बानायनो थाखाय आं देग्लायसे थाबैनो माने मेथाइखौ बानायनो नाजादों ओंखायनो नोंथांमोना जुदि सोरनोबाफोर भिडिअ बानायनो मेथाइ नांगौब्ला थाबैनो आंखौ कन्टेक्ट खालामनो थाखाय आं गुरै खावलायबाय थुदो बिदिब्ला मेथाइखौ एसे नोंथांमोननि गेजेराव आङो खोनासंहोजोबा एसे खोनासंहोगोन बेखौ नोंथांमोना मारै मोनो अन्नानै कमेन्ट्सआव फोरमायहरनो थाखाय आङो गुरै खावलायना हरनाय जाबाय गोजोन्थों सेन्देल गानना जिन्स लंपेन्ट गानना मा खर' मोनखो बैसागु बोथोरावलाय मा खर' मोनखो रंजानाय बोथोरावलाय गामिजों थाङोबोला मानसिफ्रा मा बुंगोन
लामाजों थाङोबोला नोंखौलाय मा सानगोन मा खर' मोनखो बैसागु बोथोरावलाय मा खर' मोनखो रंजानाय बोथोरावलाय जालांबाय नामा नों खर' गाज्रि जालांबाय नामा नों आखल गाज्रि बुजिथारदोलै माइना बे आंनि रोनावनायखौ नोंथांमोना मेथाइखौथ' खोनाखाबायानो मारै मोनखो एसे कमेन्ट्सआव खोन्थाहरनो आं गुरै खावलायबाय लोगोसेनो जोङो मेथाइखौ एसे थाबैनो रिलिज खालामनो नाजागोन भिडिअनि गेजेरजों हयथ' फेब्रुवारिनि एसे लास्टथिंफोर जों हगारनो हागौ ओमफ्राय मेथाइनि मुंखौ एबा टाइटेलखौ आङो मा खर' मोनखो होननानै दोननो नागिरदों नोंथांमोना जुदि मेथाइनि मुंखौ फसायोब्ला आङो मा खर' मोनखो बेखौनो मुंखौ फाइनेल खालामगोन नोंथांमोनखौबो एसे आङो साजेस्ट खालामनो थाखाय गुरै खावलायबाय गोजोन्थों।